खुलुमबाय, स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। नंगौ, धोरोमनि खुलुमाव बाथौ धोरोमखौ सोफादेरनो गनायथि होबाय। आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय धोरोमनि जायखिजाया खुलुमाव बाथौ धोरोमखौ सोफादेरनायनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय बे समाव गनायथि होनाय जाबाय, जेराव बाथौ धोरोमारि बर' सुबुंफोरा गोबां बेखौ लानानै सरकारनिसिम नारसिनदोंमोन दि खुलुमाव जाहाथे धोरोमनि खुलुमाव बाथौ धोरोमखौ सोफादेरनो हायो, बेखौ लानानै गोबां सावरायनाया एबा सावरायजादोंमोन। बेबायदिनो दिनैनि समाव आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय जायखिजाया एप्लिकेसन, सार्टिफिकेट, मुं थिसननाय बायदि बायदि धोरोमनि जा खुलुम, जेरैबायदि हिन्दु, खृष्टान, मुस्लिम, आदार बायदि बायदि थायोमोन, बैफोरबायदि खुलुमाव जोंनि बाथौ धोरोमाबो, बर'नि जा बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमाबो बे बारनिफ्राय थासिगोन। आरो बे बाथौ धोरोमखौ नोंथांमोना धोरोमनि जायखिजाया खुलुमाव बाथौ धोरोम होननानै सेलेक्ट खालामना एबा बाथौ धोरोमखौ लिरनो हासिगोन। थारैनो बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे फिन आरोबाव गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन, जेराव गोलाव समनिफ्रायनो धोरोमारि आफादा, बाथौ धोरोमारि आफादा बे समाव नाजाबाय थादोंमोन जे जायखिजाया धोरोमनि कलमाव बाथौ धोरोमखौबो लिरनो हानायनि थाखाय गनायथि होनांगौ होननानै बे समाव दाबि दैखांदोंमोन। बाथौ धोरोम आफादनिफ्राय, बाथौ महासभानिफ्राय बे समाव गोख्रों नाजाबाय थानाया दिनै जाफुंसार जाबाय दि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा, आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनायजों लोगोसे धोरोमनि बेलायावबो बे समाव मोनसे आगानसे आवगाय होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो बे समाव बुंनांगोन जे एप्लिकेसन, सार्टिफिकेट बायदि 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 फोरमान बिलाइफोराव धोरोमनि खुलुम थायो, जेरैबायदि हिन्दु, खृष्टान, मुस्लिम, आदार बायदि बायदि, आरो बै धोरोमनि खुलुमाव बाथौ धोरोमखौबो बे बाराव सोदेरनाय जाबाय बिटिआर सरकारनिफ्राय। थारैनो बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब एबा खौरां होनना बुंनांगोन, जेराव आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नाजानायाव दिनै बाथौ धोरोमखौ धोरोमनि खुलुमाव, खुलुम जा फर्म थायो, बे फर्माव बाथौ धोरोमखौ गनायथि एबा बाथौ धोरोम होननानै नोंथाङा लिरनो हासिगोन।